Tiprasharokni dal bidal manthai shoktai rok maniani bagai khanang jagai Daniel Borok silai tinai bodol rokno tuyoi Chompoknogor Sadupara Assam Agartala lahar kasunai krak salni fungni damdok tamproni istimi tabuk bobahai ungno manthai rok mannai da Tiprasharokni Hathai Kotor kasulaimani mangpli ketalko gya Khnai silai salaima rokbo jumnugui phaika fia tabuk silai tinai rokni Chobale bobahai bo ungno nai tongdi nokbat news ni mangpli wo जे चखेरें ब्रिज जे सादुपारा अरनो जे कासुजाकनाय अबाहायकिनो चिनि तिप्रासारगनि जे मानथाय सकथाय दंमोनि ताबुक जरानो जे मानया ख तानि बागै मानया इनका अमनि बागैनो ताबुक लुकरक लाहार किटिंगै अबाहायकिनो कासुनानि नांगौखा इनका अबाहायकिनो बमाहाय नायमुं बरंनि नायमुं सानमुं बमाहायनाय तिप्रासारगनि मानथाय मादा मानो अबो ताबुक सोंमोङा जायजाक तिप्रासारक ताई बसक जरा तुई ठोकाय जाकनाय ताबुक पञ्चनो हांगर जे लाहार कतर जे हाथाय कतर कासुमां रोयमां अबाहायकिनो दीर्घदिन कासुलायमां तंगो ताबुक पञ्चनो मान थायमाया तिप्रासारकनि इनका अमकलि मुक्ति रंनो हुसानाय साबंनाय तिप्रासारकनि जे मान थाय जे सानै तंनाय रक तानि बागै बरक खना 25 तारिख फेब्रुवारी 2025 तावनि बागै लाहार कतर कासुनानि नांखा आबो ताबुक लुकरक खना तो एग्जाम रक तंबायो जत रोंसोरनाय रकनि एग्जाम तंगो हायकबा जे मालखं चांनाय रकनि गोबांमा केबिं मुं फायमानो गतानि बागै कासुनानि नायख्या गताबुक कगलांनि बिसिंसै जों थानाय यांगो अलरेडी फाइसक बजा खनानि साललो जे सयतानि सिमिनो कासुनानि हनै खनावो फुंनि सिमिनो इनका अबाहायकिनो जे चखेरें ब्रिज जे हाथाय कतरनि जे सादुपारा जे चखेरें ब्रिजनि जे कासुना नायमानि तावनि बागै कासुनानि नायख्या इनका अबनो कगलान बिसिंतै जों नंनो फुनुकनाय यांगो फायलायजाकसिनि सारचंरक जतनो फायलायै को आरो आचुकलायजाक yang गेटरिं को ताबु डाइनिं टेबल जतनो रेडी खनानि सालनि न किटिंगै अबाहायकिनो जे लाहार कतर जे कासुनानि नायमानि अबाहायकिनो जतनो लुकरक साइसे फायलायै तंलायख्या दिनैनि सिमिनो अलरेडी खना स्ट्राइक बद्द लाहार कतर नाय बबाहायकि लाहार कतर बद्दंनाय इनका ताबुक सारबानो आं कगलामनि बिसिंतै थांलायसिनाय बबाहायकि लाहार कतर बद्द खालायनानि नांखा इनका सारनो नगर निउसनि बिसिंतै मांप्लिनि बिसिंतै सारनो प्लेन लामसोखौ खुलुमता आंबो हामबायरो नगर चेनेल बमाहायके नरक bo step na hare tamo san mutei noro kasuna na kya kisa lukrokno sai bole hambai nong channel ni bising sini da pharak no sini lahar ma kasumon ke sing hado phone bagai choba khan thangai je lengla ma phaijak rok kabang ma khorsa khoroni ke phainai rok no amahai manthani krei je जों पिस्टक बा एकर्ड बा एग्रीमेंट from the NLFT बा सिनि TNB एकर्ड आवर अंकतो मटमनि मानखा बसा मायान थांखा ओमफ्राय मायान गोबां बो बिसिङाव जे माया तंखो बनो तैनो जों दिनि अ लाहार कासमान बागै मा फायलायखा आबरं बिसिङाव तंगो ताबरम दि सिनि साप्लजाक नाय खरसा खरनै फायख्या एक हिसाबै पाइने सरकार बाय वानसाखौ सिकिउरिटि जाखा सिरबो जाखा मानथाय मानैनाय तामनाय आइगार मानै ट्रेन कुनु पाइजाफानो बाक्सानै केस फायो पहिलाव आं पुलिस टे कोर्ट केस गा सुदि एक हिसाबै फायनाय बं बागै सिमिया चुबानाय गामि तंनाय माइसानाय बनि वाबाय दङ पलिटिकल खायबा आं हाके केस पायांगो सिम्बर बेलाय के नामति लेंगो ताबनो जों इंग्लिश बागै पार्मानेन्टलि सल्भ नायो आव पायथेन थांनायाव न आनो साहका थाना रिंगका कोटमा थांका आइकार गोनां माने बाइके बायहाय खालायबा गाबो आबो नैबो थामजि गाजा आबनो
मामु थांनाय मा बारिसिनाय बनि जागोल' सिनि जे TNB बा DTF ने कोटो दङ सिं बर' रक ताबो जों बांला बाय सिलायमा दङ रमान स्क्रिप्ट बब चिरिगो गोसों नायो दिनै जों चिरिमा बाय सलमा कगि हाबा सलमा नांनाय इया कल संते बो Choba Kotor जों जत दाइलि थानाय अबो आइग्रम दङ अबो न पार्मानेन्टलि सलबुंथों अबो जों नायो सिनि दखाननि बागै केरला कोचार सिमी सार फुंनि सयता फुंनि सयतानि सिमिं बोसोर जरा फुंनि सयतानि सिमिं जोंथ' 24 आवार्स जरा गदरि बरा कोनो सायाव खायांगा दा आइ बातेगे थानाय आव हायके सिनि जाव लाइजाता नरक नि जखनते मानथाय जे सानमुंनो मानिया हांका नरक बोसकनि इस्ते रखौ हायरो जोंखो ताबो सालायै ताबो मानिया मानसुगि हांका जों जाबलाय फैखा सालसा सारा तिरफ्रा तालसा जात जों सिमिंया जत बायखे त्राना नंना बेबगा जिवै सिनाव हाय जे दफानि जों जाल काकनाय जात दफारक आबनो मानै जों जे कसाजाक अमानि आमहाय जों आवानि निनि हनिक्रै याक फाइनाय सिलाय रंनि हनिक्रै आबनि बागै जों सालसा आमहाय तालसानि बागै खालायनाय हने जों जाबलायमानि बालखा आरो सावैलायनाय जा नरकनि बदल लगले तिनि जखनते ताबु खानानि बागै फाइने रक बोसोर बां खाना फाइने ताव तो भायाको फाइ दङ ताव सो फाइनाय गताव लामारो फाइ दङ नरक तिनि निसिमने अलरेडी माने रेडी फाइलायबाय फाइलायगा तिनि हरन सफैबाय आइजोको सफैनाय तावबो सफैनाय सिनि तो कम से कम 300 থেকে 500 टार्गेट नरबो सेमन ताव आइलेबारि ताइ एग्जाम दङ हायपानो तावने काइलेबारि पाइसेबासो हरदिबर सफैनाय आइजोको सफैनाय ताव फाइनाय फाइ दङ लामा प्रायनो नखरबायखा इतेस दङ सफैनाय एसे फुलसा तेक्लायो ताबु नों एग्जाम हनै सामानि रोंस्रोंनाय रकनि बागै जे थिनांनि बागै बरकनि एग्जाम चलि दङनि ओ बिसिंगन रक ताबु बद खालायमानि बिसिंतै केबे मुं थांगौ ओंकन नोंले ताव बो फाइ जोंथ एग्जाम दङ नायाखै लाइरि रहनाय एग्जाम न संका सुगलाक एग्जाम काइलेबारि साखामिया आमा हायरन तो आबो जों काम गनाय याखैनो जों लाइरि रहनाय जों बनो गासै तानो जों नायनाय आबो लगे बाक्सा स्टुडेन्ट छात्र हायरके साइक्लिंफोरनो लाइथांमोनो आबो जों लाइरिनो रगलाता जरा खानां जर लुकर फ्रंगो बागै रक ज खन्ते नंनि थानि सापर्ट दक दंनाय दङ गोबरंनो खानानि सालो जे ओ चबावो निनि मेसेज बबो हाय दंनाय को आनि गबनो मो सुदा आनि चबायो बा सिनि बदन चबायो बा सिनि दफावा नांमानि दंमानि फायापानो बखाबायफानो समा सापर्ट खालामनो कमानो दङ मामाखा बरबो उन चबाना बगै आं कहरो बो सिमिंया बाक्साका हामजागे जे खाना संनो तै रक तामनायो किसा चामरो नंया कासा एनजिओ सम साहर जाक्ता खाना बर फाइनाय तिनि बाक्सा हरक फाइनाय कक्ता बरक साक्लाय सं खाताको आमा हागे खागानां लकरके जों सायाफानसे बर चबाना जों याजन यारमा त हता आमबाय सिनि लकरको बेलेक बखा काहाम तै बर चबाना नितिया लकरम किसे सिनि मुरि गरे आनिके दानियल बरक NLFT militaris ni ang professional leader te among logio hanga TURIPC ni D group bodol ni ang president hambai sir hambai awahino rangchani takuk tai bokuk chong awahino tipra sarok satok pitok khlaiयै nijini hawo tongoi nijini hawono theinani haike nijini hawono achayयै tai busuk satok jaknai tabu pointono man thai man ya तामनि बागै चिरिक सिनि चिरिगै लाहार किटिंगै ओ बाकिनो हांगे रेस्ट्राय हायको लाहार किटिंगै ओ बाकिनो थैयर लायै चिरि खगलायै खरां कतर खलाय दंगो ताबु पन्चनो से मान या मानथाय बो जग सय के तिप्रा सारो बेलेखिनो मकलि मुक्ति यरजनाय तिप्रा हास्ते ओ बाकिन लिलागलायै ओ बाकिनो मानथाय सकताय जे तंगमा रकनो ओ बाकिनो जे सा सानलायै तंलाय मानि ताबु पन्चनो सक्सेसफुल लुंया go oman thairno manai ja khanani salo ohon tabuk sung asa jak ko Nokhor nisni bisingtei tini coverage khainani bagai je Hathai Kotor ni je Sadupara je Chokreng bridge ni o laharno kitingai khanani salo bobo hayingno lukrok busuk joratei oro borok phaino je o laharo yangni je location ang phunugono je oro khana lahar bebakno borok bangnai lukrok bebangno borok bangbainai orongkha khana chaglai yangnai 6ta
फुंनि 6टा AM नि सिमिनो बरक कोफुलुं साय साय फायबायनाय बरकनि मानथाय सकताय रकनो सुफुंनाय दे दिनैसिनि सार सायखोनरका दानियाल बरक कायसा बरक सिलायतिनाय बरकनि मानथाय सकताय रक मायाखौ देशनि बागै तिप्रासारकनि बागै कक सानाय थै रोनाय थै कचक रोनाय तिप्रासारकनि लाइ बुमानो फुनुगनाय तिप्रासारकनो मोथांनायनि बागै अबाहायके कक सायतंनाय रक ताबो पन्चनो सक्सेसफुल याखौ अनि बागैनो हाथाय कतर चखेरें ब्रिज अबाहायके का सुलायनायनि नांगौखा हान्याहाय खोनानि साल 25 फेब्रुवारि ओ साल खोनानि मांफ्लिंनोबो नंनो आपडेट फुनुंनाय नरक नखबर निउसनि बिसिंथै नरक नायतंदे दिनैनि मांफ्लिं नरक बबा हेंजाखा कमेन्ट खालाय सादि नायतंनाय रंनो जतना हामबाय खुलुमका।